मोनबाय थायोमोन आरो जोङो ना अरुनदयखौ ना। ओमफ्राय दायो बे बिपिएफ फैनायनिफ्रायनो जोङो मोनाखै फैसाखौ दानना होबाय। ओमफ्राय दा जोङो बेनाव जों भट होआ। जोङो बे हा मानो दानखो बोरै मिथिनो बिसोर मानो जों थांबाय थायो खागज लानानै जोङो बिसोरो जेरक्स खालामना लाबो होननानै बुंबाय थादोंमोन नालाय जों जेरक्स खालामना हैबाय। जेरक्स खालामनाय लोगो लोगो दानना होजोब्बाय गैला मोनाखिसै। खेबनै खेबथाम थांबाय जों चेयारमेननावबो थांबाय मेम्बारनावबो सोंबाय थाबाय। जों मिथिया नोंसोरो मायाव थाङो ओइ माबायाव थां ब्लकआव थां होननानै बुंबाय थायो। ओमफ्राय जोङो नायबाय थाबाय नायबाय थाबाय गैया मोना। ओमफ्राय ओइ दानखाबायदां होननानैहाय जोङो साननानै जों थाबाय आरो। साबेसे दं नोंसिनि? जोङो मोनिया दङ, बहुद बुरजा दं, बहुद बुरजा दङ। औ दानजाजोबनाय। ओमफ्राय दा जोङो दिपेन बर'नावसो जों भटखौ होगोन। जों बेखौनो जों मोजां मोनबाय। जों गोदोनिफ्रायनो जोङो प्रमद बर'नावनो जों होबाय थाखायो भटखौ। प्रमद बर'नो होनायनि थाखायनो औ मेगन सानानै दानना होबाय। औ दानना होबाय। बेखायनो जोङो बे जोंहा बे प्रमद बर'आ दा जिथिथारनांगौ आरो बेनावनो जों होखागोन।